Hello friends, आंनि YouTube चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांखौ बरायबाय। दिनै आं नोंथांनो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जेबो एनालाइसिसबो नङा, नलेजनि सायावबो नङा। जास्ट नोंथांमोनाव मोनसे कुइसन सोंनो होननानै फैदो दिनै। जिहेतु एनालाइसिस खालामबाबो गाज्रि मोनो। सोरबा लिडारनि बाथ्रा बुंबा माने आमुक पार्टिनि नोङो, UPPL नि बाथ्रा बुंबा BPF नि जाबाय, BPF नि बाथ्रा बुंबा आमुक जाबाय, प्रमदनि बाथ्रा बुंबा हाग्रामाखौ मोजां मोनग्राफोरा गाज्रि मोनो, हाग्रामानि बाथ्रा बुंबा माने जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनि गेजेराव कनफिउजनानो माने जोबनो गैया। माने कनफिउजन, बिथांमोना माने लिबारेल हिसाबै माने फ्रियै साननो हाया सासेबो, माने गासैबो मानसिखौनो पलिटिक्स होननानै सानना लायो। स' बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे कुइसन लानानै फैदों दिनै। जानो हागौ नोंथांमोना बे भाइरेल निउसखौ मिथिखागो। बेवहाय आं दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन, गरखा। गरखा जायखौ जोङो नेपालि होननानै बुङो, नङा होमबा? गरखा। गरखाया मा? गरखानि मिनिङा मा? बिसोरनि हिस्ट्रिया मा? जोंनि भारतनि जारिमिनाव इंराजनि दिननिफ्राय बिथांमोननि स्टेटासा मा? जोंनि आसामाव बिथांमोननि स्टेटासा मा? बेफोरनि सोमोन्दै जेबो बुङा। नोंथांमोना बेखौ फरायनानै नाय, गासैबो दंजोबखायो बिथांमोना मा। नोंथांमोना मिथिगौ गरखाया ओरैबायदि मोनसे हारि, बिथांमोना गावसोरखौ दा आसामाव ST होनना बुंनो ट्राय खालामगासिनो, बिथांमोना बा गाहाय थाखोनि जाति होनना बुंनो ट्राय खालामगासिनो। नाथाय बिथांमोना ब्राह्मणबो दं, ब्राह्मण दं, क्षत्रिय दङ, बैश्य शुद्र सब दं। नाथाय बिथांमोना दा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों, आइडेन्टिटि क्राइसिस। माने गावसोरनि आसल सिनायथिखौ मा बिथांमोना दिनै मा सिनायथि होनायाव फेलें जादों होनना बुङो। माने बिथांमोना गावसोरनि सिनायथिखौ मा होनना फोरमायनो नागिरदों बेखौ सरकारा खोनासङाखैनो, बेबायदि माखासे बाथ्रा बिथांमोना बुंगासिनो थादों। आरो दा जोंनि आसाम सरकारा मा बिथांमोनखौ जोंनि BTR आव समान मर्यादायै थांना थानो थाखाय, रायजो जानो थाखाय माने इकुवेल स्टेटास होनो थांगासिनो दं BTR आव। स' नोंथांमोनखौ आं दिनै कुइसन सोंगोन, नोंथांमोनाथ' जोबोर राजखान्थि। दिनै नोंथांमोना जाज खालामनानै नाय जे गरखाफोरा थारैनो ब्राह्मण ना ST जाथावना। जुदि बिथांमोनखौ ST स्टेटास होनाय जायो, बा बेबायदि SC ST बेबायदि स्टेटास जुदि होनाय जायो, जिहेतु BTR आ बुंदों मा नाथ जुगिफोरनि थाखायबो, ST नि थाखायबो, SC नि थाखाय गासैनिबो थाखायनो, माने गासैनिबो थाखायनो। नोंथांमोनाथ' बे बाथ्राखौ खोनाखायो। नोंथांमोनाथ' हाग्रामानि डायलगावबो बेखौ खोनाहादो, प्रमद बर'नि खुगायावबो बेखौ खोनाहादो। दिनै नोंथांमोना बै बाथ्राखौ साननानै नायदो जे बै गरखाफोरा, जायखौ जों नेपालि होननानै बुङो, बिथांमोना नाथाय मा गावसोरखौ नेपालि होनना लानो लाजियो, नङा होमबा? नेपालि होननाय मिन्स नेपाल, माने नेपालि मिन्स नेपाल हादरनि सुबुंफोरखौसो नेपालि होनना बुङो। स' बिथांमोननि बुंनाया बेबायदि। स' नोंथांमोना दिनै जाज खालामना नाय, बै गरखाफोरा जानो जोंनि BTR ओनसोलाव समान मर्यादायै जों बर'फोरजों थानो मोननांगो। बेबायदि जा जोंनि सरकारा खामानि मावनो थांगासिनो दं, UPPL सरकारखौनो बुं, आसाम सरकारखौनो बुं, जा बुङा मानो BTR नि सरकारखौनो बुं, बिथांमोना जाय खामानि मावनो थांबाय दं, जानो हागौ बेयो 100% कारेक्ट। दिनै नोंथांमोना बेखौ जाज खालामनांगोन। नोंथांमोना जुदि बुङोबा प्रमदा ओरै, आमुगा ओरै, बिदि बुंबा जानाय नङा। बिदि जुदि गावनि लिडारफोरखौ बुंलायबाय थायोबा जेबो जानाय नङा। नोंथांमोना जुदि साफा जुदि राजखान्थिनि सोमोन्दै जोबोर मोजां जुदि नलेज दंबा, आंथ' गैया, आं सासे इउटिउबारसो, आं माबा मोनसे नुदो बुंदो, भुलबो जानो हागोन। नाथाय नोंथांमोना दिनै जाज खालामनाय गरखाफोरा जोंनि बे BTR आव समान मोनथायजों थानो मोननांगोन ना मोननाङा? बिथांमोना ST ना जेनेरेल ना OBC ना SC? नोंथांमोना जाज खालाम। नोंथांमोना फरायनानै नाय, गरखाफोरनि गासै डिटेल्सखौ फरायनानै नाय। उदांस्रि जायै समाव बिथांमोनखौ मा स्टेटास होदोंमोन इंराजफोरा? आसाम सरकारा सम बिथांमोनखौ मा स्टेटास होबोदो? बेखौ जाज खालामनानै नाय। बिथांमोना BTR आव थानो मोनगोन ना मोना? थानो मोनैथ' जाया, बिथांमोनखौ दिहुनना हरनो हाया। बिथांमोना बे जायगायावनो जोनोम जाखानाय, बेयाव थानो मोनखागोन। नाथाय बिथांमोना जोंजों समान मर्यादा माने नोंथांमोना मा बुजिना लादो? बायनाय फाननाय हानि सम्पतिनि माखासे राइट्स, लेन्ड राइट्स, माखासे बाथ्रा फैगोन। बेफोरो समान मर्यादायाव फैगोन। बेबायदि राइट्सफोरा जोंनि इकुवेल जानांगोन ना जानाङा? नोंथांमोना जाज खालामना नाय। आरो नोंथांमोना जुदि बेखौ जाज खालामनो हायोबा थारैनो हमना मोनगोन जे गरखाफोरा BTR आव थानो मोनगोन ना मोना। स' नोंथांमोननि थाखाय बे जोबोर गिदिर कुइसन, BTR बाखिनि थाखाय बे जोबोर गिदिर कुइसन। स' नोंथांमोना जाज खालामना नायदो जे बै गरखाफोरा जास्ट लाइक बादालि नामा? एन्थ्रपलजिनि मोनसे बाथ्रा बुंनो नोंथांमोना। एन्थ्रपलजि हिसाबै नायोबा बिथांमोना मंगलियानबो ककेशियानबो मोननैनिबो गुन दं बिथांमोननियाव। स' जास्ट लाइक बादालि, दाउबो जुनारबो, बेबायदि बुंनो थांबा बेबायदि। बेनिखायनो बिथांमोननि आइडेन्टिटिखौ क्राइसिस होनना बिथांमोना बुंनो नागिरो। बिथांमोननियाव मोननैनिबो गुन दं। बिथांमोननि बडि स्ट्राक्चारखौ नाय, मेगनखौ नाय, बिथांमोननियाव नुगोन नोंथांमोना मंगलियाननिबो दंदेरो, ककेशियाननिबो दंदेरो। स' एन्थ्रपलजि बादियै बिथांमोना
मोननै गेदेर माने मा होनगोन बेखौ सुबुं फोलेरनि मोनसे फोलेर ना मा होनगोन आं मिथिया जे मंगलियानखौ जों फोलेर होनगोन ना मा होनगोन मिथिया बे साइन्टिफिक लेंगुवेज स' मंगलियान आरो ककेशियाननि गलाय मोन्देर मोननैबो दं बिथांमोननियाव स' बिथांमोननि आइडेन्टिटिखौ नोंथांमोना दा मा होगोन नोंथांमोना जास्ट खालामना नाय नोंथांमोना गासै डिटेल्सखौ फरायना नाय आं फरायना नायदोंबाबो नोंथांमोना बुङा मानो होनबा बेफोरखौ बुङोबा नोंथांमोना खोनासंनोबो गोसो जानाय नङा स' बेनिखायनो आं बुङा नोंथांमोना दिनै जास्ट खालाम आंखौ ट्रल खालामनानै जेबो मोननाय नङा नोंथांमोना जुदि बिटिआरआव समान मर्यादायै जुदि थानायखौ लुबैयाखैबा गरखाफोरखौ थानोथ' मोनखागोन रावखौबो होखारनो हाया स' बांलादेशिखौनो होखारनो हायाबा गरखाखौ होखारगोन नामा बेथ' पसिबोल नङा सबबो थानो मोनखागोन नोंथांमोना बेखौ साननाङा जे थानो मोना बे नङा थानो मोन नङा समान मर्यादायै थानाय थायैयासो जादों मेटार स' बिथांमोना गावखौ बिटिआर ओनसोलाव थानो थाखाय गावसोरनि आइडेन्टिटिखौ एसटिबो खालामना लानो हागोन एससिबो खालामना लानो हागोन ट्राइबेलबो खालामना लानो हागोन बेसो सबसे गिदिर खोथा नाथाय बिथांमोनाथ' ब्राह्मणबो थायो ब्राह्मणा बोरै ट्राइबेल जानो हायो स' भेरि भेरि कमप्लेक्स स' बेखिनियानोमोन आं नोंथांमोननो बुंनो गोनाङा नोंथांमोना जास्ट खालामनानै दिनै स' जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि बिटिआरनि खैफोदनि बाथ्रा नुहरदोंबा बिटिआराव माबा मोनसे जेंना जानो थांबायदों बिदि सानोबा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै थारैनो जास्ट खालामगोन फरायगोन आरो सरकारनि सायाव कुइसन खालामगोन जे बे आसाम सरकारा जा खामानि मावनो थांबायदों बिखौ बार बार जास्ट खालामनानै नायो जेन आरो बेखौ नों आं पाब्लिकआ जुदि जास्ट खालामनानै नायाबा सरकाराथ' जेबो कमप्लेन फैयाबा जेबो हेंथायानो फैयाबा दलद मावना दोनगोन आरो नोंथांमोना सानदों नामा प्रमद बर'आ बेखौ होबथानो हागोन इउ पि पि एल सरकार बेखौ होबथानो हागोन नेभार हाया मानो होनोबा बिथाङाबो बिजेपिजों एलायन्स दं आरो जाबायदि सुक्ति बिटिआरनि सुक्तिया बै सुक्ति बादियैथ' इमान सम्भबबो जानाय नङा होननानै आं सानो नाथाय जुदि माबा मोनसे जुदि संशोधन खालामनो हानाय जुदि स्कप दंबा बेखौ खिन्थु गासै बर' सुबुङानो नाजानाया दरकार बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोसै आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय जुदि बुजियाबा प्लिज लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो लोगोसे चेनेल गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौ थुनो दाबाव स' थेंक इउ बाय बाय